सोनिया बसुमतारी। खुलुमबाय मानगोनां मोनथिगिरि आरो बिरगिरि। आंनि मुङा मिस सोनिया बसुमतारी। आं दोंसे बर' खन्थाइ ओनसोल। बे खन्थाइनि मुङानो जाबाय बोथोरा फैयो बोथोर थाङो, सैथो बैसाग उदां बोथोर, महरसोलै बिलाइ बिफांनि, सैथो आसार गोलोम बोथोर, मोजां आबाद मावनो, साउन भाद्राव दैज्लां बोथोर। दिदोम नार्जारी बिथांखौ जों दिनै बाव फैनानै खन्थाइखौ अरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि, आंनि मुङा सि दिदोम नार्जारी। आं थाखो सेआव फराय। आं दिनै बर' दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बिनि खन्थाइनि मुङानो जाबाय रेलगारि। जग जग रेलगारि थाङो, आदैमोना रेलाव गाखोना गावबागाव सोङो। जग जग रेलगारि थाङो, बाबा दंफां लाइफांफोरा माबोरै उनथिं ओंखारलाङो। आदा गारि उन्दुबाय नुबाय सिमां, आदाखौ सासे लांबाय लांदों बहायदों सिमांना बियो सोरगिदिं नायनानै नुयो आबाद मावसि मोजां। बिथांखियाव जोंसार नार्जारी। खुलुमबाय मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि। आंनि मुङा श्री जोंसार नार्जारी। आं थाखो सेआव फरायो। आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय रेलगारि। जग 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 रेलगारि थाङो, आदैमोनहा रेलाव गाखोना गावबा बबेयाव सोङो। जग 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 रेलगारि थाङो, बाबा दंफां लाइफांफोरा माबोरै उनथिं ओंखारलाङो। आदौआ गारियाव उन्दुबाय नुबाय सिमाङाव रागुजा सोलांबाय लामदि बहर सिङाव सिरि मोनबाय बियो सोरगिदिं नायनानै नुयो आफा सिमांसो बियो। जोंसार नार्जारी बिथांनिसिमबो